जो तो नो लामचौ सो राजधानी को चैनल देखे नि मखे दोबिन चम प्रिंग से जो तो मिजोरम असम त्रिपुरा मणिपुर इंडियन फाथर तो नाय बांग्ला हाक्तर म्यांमार हाक्तर वो कौ ब्रु खुपनो नाय सौ तो नै र चिमब्रु जुदा जुदा ओ तो नै र न मासिर मखे बसे ताक बाहा आं नाने बुसकांगो संखक माफंथो ट्रे भिडियो फनो अंथो बो मारनो आं नाने बुसकांगो फाये साये फनो माया ओमनि तातियो तिनियो से जे स्लाफु ओके बुसकांगो मा फाइफिमसे आखेबो इलेक्शन टीटी एडिशन इलेक्शन नेवो फ बांगमा ब्रुकले आदाले चंगपाइ तंनाय बा दाबाले कमेन्ट फनो खेनाय बिंगले मांगमी जागाव थांगे भिडियो रलावो आबोदिके हिमायो बारिखिये ताखता अलाइनि समय जराक थायां मने बा पंदावा आं नां बुसकांगो फनो फाइमाया आरो बयबो टीटी एडिसी इलेक्शन चंहाला आं बेरे मायामा केसे आइनि सामु उंगे तमने बा पंदावा खिये नां जो तो नाये तो नाय आइनि सब्सक्राइबर ना आं खमा साइफियो आरो इनफो जे माइमो जरावो आं थांये जागावो भिडियो रला फिमाया फनो जे माइमन जरावले नांनो फनो ए दंगो पार्टी जुदा जुदा आंथिङो फनो थौ तिनो पार्टी बांमले जमावो जागा जागावले संदौ संबा बदेखे का तंगारिमफो जे माइमन जरावले नांनो अपडेट आं फनो ए दंगो काउसाया फनो आरो फनां बुसकांगले आं फनुनाय मामिंखे ता ओ जरावले आं बारिखिये समय जरा फनो बारिखे फि ए तंगने बा पंदाव आबोदि बा पंदाव से आं आबोदे मा जागा रवा जागा थाइ रवा मास गैदरिंग खेथिनाव थांखाव ये भिडियो लाखो ये काउसाखो ये नाना फनुमाया ओंगे तमसे आरंबो ये से बोनो मा सिरिमसे तिनिनि भिडियो ले आरंबो ये मामिंखे माम बा पंदावा आं बो जरा क्रोइं फितों हाक मान बा पंदावा स्ला yang फितों ला आबो भिडियो रोले नां नखनाय ओसे फनुनाय नां नाय सय तंदि एकमान बो स्ला yang फितों ला ता ओले ये नां सिमेनाय मामिखे जों बरो जे चादे इनफो मीडिया हेमदि खिये ब्रु रो जतसो मीडिया खे तंने रोले मामिखे काया वै चुया खेसे तंपाय मनि बा पंदावा खेये बेंदि खेफो आसु जे भाइ मनो चुं फनुक माया ओ फनुक चो फनुक माया थांनि हिमो जागा थांमाया चुं सोकनि हिमो जागाव सोक माया ओ आबोदि खिये बांमा ब्रु रिंमो बंफियां बा पंदाव बेंखे आबोदि मारो खिये चंमायो आरो बये थांगे जेथिमाय थिमफो रुफे एतनाय के रां खपैसा फनां फियो आखे चाने फनां फियो ब्रु नुसुले जातेर जात सामुं जाति सामुं तानायफो जेबा सामुं तानायफो चाया सले तांमायाबा मामिंखे चांगरि खाले जाति सामुं फो तांमाया आरो एबोनो समा चिरिपियो खाकसाहा बुसकांगोट्रे मालायफिना ब भिडियो बायनां ख्रंगे तंदे